Hi guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलनि जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय। दिनै मोनसे फिसा ब्लग लाबोदों। बे ब्लगानो जाहैबाय जोरहाटनि मोनसे जाथाय जानाय। गतिके थाम्बनेलाव नुनानै बयबो मिथिखाबाय जानो हागौ। आं बेनि सोमोन्दैनो सावरायनो नागिरदों रायजोफोर। जाय बिमा माहारिया गावनि फिसा एबा फिसाजोनि अननाय एबा नायैनि जाहोनानै थैनांगौ जाबाय। बेनि सायाव एसे सावरायनो नागिरदों रायजोफोर। गिबियावनो आं चेनेलनिखौ गासै नायगिरि नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो लोगोसे आंनि चेनेलखौ जोबजासे नायबाय थायो बिथांखौबो गोसो गोरबोजों बरायनाय जाबाय। आरो लोगोसे जायफ्रा गोदान फैसा आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो ब्लगखौ जोबजासे नायबासो मिथिगोन आरो गेजेराव जुदि स्किप खालामबा बुजिनाय नङा। बेखायनो आं खावलायबाय जाहाथे जोबजासे नायदो। रायजोफोरजों सावरायनोसै। गतिके जों बिमा बिफाया जोनोम एबा संसाराव लाबोनायनि थाखायसो जों बे संसारखौ नुनो मोनदों। गतिके जों बिमा बिफाखौ नायनाया दायित्त'। बिमा बिफाया गावनि फिसाफोरनि थाखाय मा खालामो, उन्दैनिफ्रायनो बेसेबां केयार लायो, आसियाव हमनायनि थाबायनो सिखायो, ओंखाम दौना होयो उन्दैयाव, बेमारनि थाखाय गोबां माबाफोर जागोन होननानै बेसेबां गिनाय मोनो एबा आबदाल लायो बिमा बिफाया। आरो माखासे गाव जायाबाबो गावनि गथ'फोरखौ जाहोयो, गावनि गाननाय जोमनायखौ दोनथुमनानैबाबो गावनि गथ'फोरखौ गानहोयो, गावनि थाखा फैसाखौ गावनि बेमार जाबाबो दोनथ'नानै गावनि फिसाफोरनि थाखाय बे फैसाखौ बाहायनाय जायो। दिनै नुनो मोनदों जोंनि संसाराव मा जाबोनो हमदों, जोंनि बिमा माहारिखौ मा मेगनजों नायदों रायजोफोर साननांगौ जादों। गतिके बयबो आं खावलायो गावनि बिमा बिफाखौ बयबो अननांगौ। गतिके बिमा बिफाया गावनि लाइफखौ गावनि गथ' गथायनि थाखायनो सेक्रिफाइस खालामनाय जायो। दा गावनि जा दङ जा गैया सान हर सानबाय थायो जाहाथे आंनि गथ'खौ माबायदि गोरों गोरा बानायनो, माबायदि लेखा गोरों बानायनो, माबायदि गुनि गियानि मानसि बानायनो, माबायदि डक्टर इन्जिनियार बानायनो हानो। नुनो मोनगोन नोंसोर बिमा बिफाखौ आराम थानाय नुगोन, नाथाय सिं सिं गोबां सानबाय थायो। नाथाय सानै सानै गावनि गथ'फोरखौ गोरों गोरा बानायो, लेखा गोरों बानायो। नाथाय दिनै जा जाथाय जाबाय लासिं सिं, दिनै गावनि गथ'फोरखौ गोरों गोरा बानायबाय, नाथाय बिसोर गोजान गोजान सहराव साख्रि मावबाय। गावनि फिसाजोआबो आमेरिकायाव फरायदों, बेबो खाथियावनो दङमोन, नाथाय बेबो केयारलेस, बेबो बिमाखौ नायनो टाइम मोनासै एबा माबाफोर जाथाय जानोबो हागौ। गतिके जों बेनो थाङा जाहाथे जों गोरोन्थि मावदों होननानै बिसोरखौबो बुंनो थाङा। जाहाथे आं बा जाथायखौ बे सावरायनो नागिरदों जाहाथे बिदि नाङा। गतिके गावनि बिमा बिफाखौ नायनांगौ, खबर लानांगौ, मा दङ, मा जादों, मा जाया। आरो लोगोसे दा बे जाथाय जानायनि उनाव खाथि खाला मानसिफ्राबो बिसोरखौ सोंखारिदों, नाथाय गोरोन्थिया बेयावबो दं। खाथि खाला मानसिनियावबो गोरोन्थि थाखायो। मानो होनबा जोंनि अननाया खमायदों। गावबागाव न'खर खाथि खाला जों थांलाय फैलाय जाया। जुदि गावबागाव न'खराव जुदि थांलाय फैलाय जायोमोनबा बै बिमाया थैनो गोनां जायामोन रायजोफोर। गतिके जों एसे फिसा फिसा खामानियाव नांलायनानै जों थांलाय फैलाय खालामा। गतिके बे जोंनि भुल। थांलाय फैलाय खालामनांगौ एक्सुवेलि। जुदि थांलाय फैलाय जायोमोन बा खबर लायोमोन खाथिनि मानसिफोरा, थेवबो बे बिमाया बिदिथ' जानो मोनामोन, खबर होनो हागौमोन। गतिके दा बिसोर बै बिमानि फिसाफोरखौ दाय होनो मोना। दाया बिसोरनावबो दंखायो अलरेडि। बिदि जों बिमा माहारिखौ नायनाङा। जों बिमा बिफाया जोंखौ उन्दैनिफ्राय गेदेर गोलाव खालामो, गुनि गियानि मानसि खालामो। जेब्ला जों बिसोरखौ आबदाल लानायनि टाइम एबा बिसोरखौ फिसिनायनि टाइम, बै टाइमाव जोंखौ बिमा बिफाखौ सैया सैया खालामो। बियो मोजां खामानि नङा। बियो लासिं सिं। गावनि बिमा बिफाखौ अननांगौ।
गाज्रिबाबो मोजांबाबो जायखिजाया बिमा बिफायानो। गतिके गावनि बिमा बिफाया बेसेबां सम सेक्रिफाइस खालामबाय, नाथाय जों बेनि थाखाय एसे खामानि मावनो हाया नामा? गतिके जुदि नों बिदि खालामो, हमना ला जों बिदि खालामबा जोंखौबो खालामजागोन, जोंबो खालामजागोन गावनि गथ' गथायफोरजों। गतिके बियो गोबां लाजिथाव बाथ्रा। गतिके जों बिसोर गोरोन्थि मावदों होनना बिसोरबो बुङा, हमना जानो हागौ बिसोरनिबो भुल जाबाय, नाथाय बै हिन्जावसायाबो गावनि फिसाजोआबो माबा मेन्टेल डिफेक्ट दं जानो हागौ, नङाबाथ' बे नायगौमोन। बेखौबो साननांगौ। जेसेबां गोरों मानसियानो जा, भुल बयनिबो जाखायो। आरो गोबां फरायनायबो बेनि फिसाजोआ, नाथाय बे फरायनायनि गेजेरजों माबाफोर डिफेक्टबो जाबायदां खर'फोरा, बेनि उनाव बिमाखौबो नायनो थाखाय बियो खबर लानो बोरैबा जाना थाबायबां, बिदिबो जानो हागौ। गतिके जों बेखौ दाय हमबाय थाबा लाब गैया, नाथाय बेनि सलुसन नागिरनांगौ। गतिके मोजां साननांगौ, जाहाथे उनाव बिदि जोंनि संसार बिमा माहारिफोरा जाहाथे बिदि जाया। गावनि फिसाफोरनि थाखाय केयारलेस एबा केयार लायैनि जाहोनाव बिदि थैनांगौ जाया हारसिं। जाहाथे बिसोर जेब्ला बैसो जायो जों खाथियाव लाखिनांगौ, बिसोरखौ आबदाल लानांगौ गावनि गथ' बायदि। जाबायदि जोंखौ उन्दैनिफ्राय नायबाय, बिसोरखौबो थैजासिम जों नायनांगौ। बेयो जोंनि दायित्व राइजोफोर। गतिके बेखौनो फोरमायनो नागिरदोंमोन, जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रां जायो, गावनि बिमा बिफानि सायाव नोजोर लायो। मा जादों मा जायाखै, मा लोमजादों नामा, आरो सोरबा जुदि साख्रिनि थाखाय गोजानाव थांनो गोनां जादोंबा हयथ' लांफा, नङाबा बिध्र आश्रमफोर दं, गोबां आश्रम दं, बेयाव दोनलां, नङाबा केयारटेकार लाखि, जायखिजाया नायनायनि थाखाय सासे मानसि लाखिदो। बियो खबर होगोन, मबाइल हो, आजिखालि डिजिटेल जुग। गतिके आं बेखौनो खावलायबाय बयनिसिमबो। आरो लास्टआव बेखौनो बुंनो नागिरदों, बे आं सावरायनायनि गेजेरजों जे आं सावरायनायाव बिमा बिफानि सायाव, गतिके बेयाव जुदि माबाफोर गोरोन्थि बुंदोंबा हयथ' रायजोफ्रा आंखौ गावनि माहारिनि होननानै जाहाथे निमाहा होयो। आरो जोबजासे नायनायनि थाखाय आंनि अडियेन्सखौबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। आरो जायफोरा लास्टआव फैदों बिसोरखौबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे आं फेसबुक पेज कामेस्वर बर' दङ, बेयावबो नोंथांमोना फल' खालामनो हागोन। स' रायजोफोर, दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर।